चीनी जोतो लीडर्स खरसे बुंगनालिया तांग जोतो लीडर्स रामचंद्र का त्रिपुरा मोथानी चीनी जोतो लीडर्स बरी लीडर थुं चला लीडर थुं सिकला लीडर थुं अकरा लीडर जोतो लीडर और कोंती बाय चिंतिनी रामचंद्र का तो कुफ्लाइन था अबन बेगे इलेक्शन पाइमन यागलो चुमा मा गैदरिंग खाने जरामाय को कोविड सीजन ने कम मोनबे तक रिट्री कंट्रोल यागलो जों गैदरिंग लायखा ताई चीनी आम चाइनी जब तो अकरा सकरन खा काम या फरे कुरंग या फरे दिने दाल बिदल जुदानी पार्टी नि फाइटनी उबाग्रानी खानचा कुरंग या सगै ini di pramoto joy pani no ani kha kaham ye hamzamon ya phare ram sogo ini ini chini ratanpur adc village community mission khobjak 66 family total 219 voters 66 family 219 voter tini tipramot hawo gobang ma party ni hai join khlaika tin jot phainai lukurau no ani kaham ke hamzam kuklung ya farai khabelam sogo tangi ya ke जों आगे बस खामानि दंगो जों पाल खलाय जों साल बायदि tangi ya ke chini bobagra na harmani chini jot lukurong ne bagai chini jot ti persen bagai tini bobagra saya ne ya khare sabung habung sabung khlai dंगो oma hakeno election ni jorawa chung je chuno vote eno hame mario tangi ke vote ri apana chuno logiri man bagai biaba tini oma ke gobang ma lukurong tere phaito man boite khasango dai bobagra samani dंगो जों थानजा गा जों साजा कप्लाय नाय जों नकाशनाव वालायनानिया जों नकाशनाव बुलायनानिया जों नकाशनाव पार्टी जुदा खालायनि साजालायनानिया जिनि दाहार मुतामो जों थानजा खलाय बोबाग्रा जे थानजा मारनिया सागै जों पाल खाय जों कप्लायनानिसि ताय बोबाग्रा जों सामानि दङ ग्रेदार तिपलायन बिसिन जिन देवफार मुक्ति मानाय ओ ग्रेदार तिपलायन माना थागांखाय जों खरसते खरसन खिबलायावै खरसते खरसन नासलायावै जों थानजा पालबासा खाबाक्से या ब्रिबासा सेवैसे जों साजा कप्लायनाय आबन बागिनो तिनि इलेक्शन पाइमन यागलो जोमा गैदरिंग में को जों तिनि अमा हागे चिनि लोगर बस आव फाइमन गय ते खातम थगो ते बस जों सालबो ते ग्रं जागबो ते कुनो पार्टी तंगला तिपरा मथा सिमिनो ओ तिपरा हाव तंगनाय हिने आसक बिसि जों सातम जगा फैया गोबां मा पार्टी दाल बिदाल पार्टी गोबां मान बागै जों थानजों लायमैया फेबा तिनि बुबाग्रा थानजों खान बिमान बागै बुबाग्रा थानजों खान यासगै जों तिपरा मथा ओ थानजों जॉइन खान बै याक प्रि लायखा आवन बागै बेलें खाकसांगो तै मुइतु खलायनाय एबा मुइतु खलायनाय 2023 अमर त्रिपुरा पुइला हिस्ट्री नाय जे तिपरा मथा तिपराना रूल खाना थाङै दङ जत ते खर्चनी थानचानि मारि जों जत पालबासा खाबासा याबरि बासा मागलायनाय आबना आं साव जों जलि लायथाय ग्रै नासि लायथाय ग्रै तांगा जों जत तिब्रासा जों नांगौ थानजाखौ जों दागि अ हानि जों जालि जों मुक्ति माननाय आवन बागै बोबाग्रा जों साइ दङ नरक आनो मुंसारिना नाया नरक जस्ट थानजांदि थानजां मै बिसे जों यबनाय गाबोन बो थानचानि फारबोसो कप्लाय दं बोसो गुबै दं आबके चेरि सायनाय तिपरा मथा आसेमनि मात्र 1.5 मास आसेमनि यागलो जों इलेक्शन कन्टेस्ट खायो जों भोट बजालायखा भोट बजे कप्लायखा अब भागे सम्भव खाबा दिनि बोबाग्रानि गुबै सामुं बोबाग्रानि गुबै नाहारमुं तैचिनि जत तिबासानि थानचानि मारिबा जों दिनि कप्लायखा दिनि बीजेपी पार्टी आईपीएफ पार्टी रुलिंग पार्टी नो नरिनि आसिकलायाको ताय कलायाखंगाय दिनि थानचानि फान कप्लायिं मान बगै थानचानि फान तमान बगै दिनि अबन जों कप्लायिं मानखा आवन बगै 1.5 मास दिखाचा थानचानि फान बाइचे 1.5 मास दिखाचा पार्टी सुदिना फैना नरिमान गाय तिपारा सरक साब्रुम बुरुम थानचांनि तंगाय जिनि तिपारा साब्रुम बुरुम न कक पाक्सांनि तंगाय तिपारा सरक थान साब्रुम बुरुम न थानचांनि तंगाय जिनि तिपारा सरक साब्रुम बुरुम न खाबाक्सा कबास याबासनि तंगाय जों तांगा हानि मुक्ति माय थांनायबा जों तांगा चिनि दफानि बागै जों सामखलाय मायनायबा जों तांगा हानि मुक्ति मायनायबा आबनो साव जों अमाहाय ग्राफ लीडर मांगा जे लीडर न रांग बाय पाइमानिया जे लीडर न लाल बाती बाय बोलायमानिया अबगा चिनि बुबाग्रा आवन बागै जों बेलान कबाल खाम
चिनि बुबाग्रा जोंनाव दै दुला बागै जोंनाव फियबना बागै बतिन बसाइ फैगा नाय जों तिनाव अजाराव जत्त ति बारसा जों पाल खाय जों बुबाग्रा लगिरलायनाय आन बागै बसकां जाराव चिनि जत्त लुकुरनो जों कलसां बा कलिं बा जत्त जानि मान थायना याफारै सरकारनि जे फाइमानो बा एडिसन हाबान होदो जों याफालायनाय केने के खाकलेयाव जों जत्त खाबासे याफारै सालायनाय जिन नाहार मुआबसे जों सरकार फाय सरकार चालायनि सिमिया चिन नाहार गेडर दिबल बिसिन अहान मुक्ति रानैसि आन बागै चिनि रामचंद्रनि जत्त लुकुराव बेले खाकाहाम बिरदि परखन्थु बेले खाकाहाम तांगि इलेक्शन जराव नरक जों बाक्सा भरक जों भोट दियाफानो जों लगिरिवै जों आपसे चुबाका आवन बागै जेस पार्टी पण खालायदों जेस धर्म पण खालायदों मुक्ति नांनाय जों थांजा ताव नांनाय आवन बागै थांजा गैसे जों चिनि गेडर दिबल माने जों मुक्ति माननाय आन बागै फाइनो हाइते जों मुक्ति खालायनो जोंगो सारा त्रिपुरा रामचंद्र जों रेकर्ड खालायका हाईएस्ट वोट रवै आन बागै चिनि त्रिपुरा सारा चिनि रामचंद्र लुकुरक बेले खाकाहाम ताइ गे जों थांजा एक लागत जतो थांजा नि थांगो अमाइके तेकि सेमेज तंरुमाबो ताबो तरक फाइदों बुबागा थांजाखनो यासगै बसकनो जों खप्लायनो नांनाय आन बागै दिना हाइनो हाय जत्त फाइनाय चिनि 66 फैमिली ते 219 वोटर चिनि जत्त लुकुरना आं खाबाय खाकुलुं हामजां याफोरै ते खाबाय लामसगो ते बसकां जरा जों जत्त पालबासे बुबाग्रान बागै जों सामुं खालायनाय जों जत्त पालबास खालाय अहानि बागै जों सामुं खालायनाय इन बागै सिसिदों नरजन का हामग्रिं दंदि खायनो हाय जों जत्त लुकुराव जों थानजाङै जों साजा ग्रागनो अहानि मुक्ति